खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासैखौबो आंनि बे निउज चेनेलाव बरायबाय लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन होननानै आं गासैखौबो मिजिंथिबाय। दानिया फैदो निउजखौ फरायदिनि। देबबिनि बारग' गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि केसआ जोबथा बुब्लियाव दङ। मानगोनां रन्जन दैमारि सारनि केसआ जोबथायाव दङ। आथिखालाव फाइनाल जाजमेन्टल' होनो गोनांसै। जों मिन्थिगौ पलिटिकेल प्रेसार नङाब्ला बियो गवा आरो जानाय नङा। बेनिखायनो मोनफ्रोमबो समाव नारा नाथा नाजादोंब्लाबो फेलें जाबोबाय थादों। बेनिखायनो बे जोबथा बुब्लियाव हाग्रामा महिलारि सार एबा बिटिसि सरकारखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनियाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायाव हेफाजाब होनो जों खावलायदों। बे बाथ्राखौ बुंदों इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डिबिनि गाहाय नेहाथारि बि रिमोनलाङा। बावखुंग्रि बियाबाव बिजाथिफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोलिगासिनो थानायखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ। थांनाय सानखालि एनडिएनि बिजाथि रुपम रायआ खौरांगिरि मेलाव बावखुंग्रिनि उदां बिजाथि राजिब ब्रह्मनि सायाव एबिएमसुनि बारग' आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनायाव लोब्बा दं होनना जेंना गोनां बिबुंथि होदोंमोन। एरैहाय बे बाथ्राखौ लानानै राजिब ब्रह्मआबो गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा निमाहा बियाब्ला रुपम रायनि हेंथायै 1,000 कौटि मानहानिनि गसर थिसननो थांखि लादों। आंनि हेंथायै जेबो गसर गैया, बेनिखायनो आं बिजाथि जानो हादों। बे बाथ्राखौ रायजोफोरा मिन्थिखायो। रुपम रायआ बर' आरो अना बर'नि गेजेराव हिंसायारि दावराव-दावसि खालामनो थाखाय बे बाथ्राखौ जानला मोनला बुंदों होननाबो राजिब ब्रह्मआ बुंथिदों। गुबुन फारसेथिं बावखुंग्रिनिनो उदां बिजाथि पृथ्वीराज नारायण देब मेचआबो बेनि सायाव बाथ्रा बुंदों। दिनै राजिब ब्रह्मखौ सोंखारिदों, गाबोन हाग्रामा महिलारिखौ सोंखारिगोन। बे बाथ्राखौ बुंदों पृथ्वीराज नारायण देब मेचआ। गासै बर' रायजो राजाफोरखौ खौसे जानानै बर'नि थामोनथा रैखाथिखौ हमथाना लाखिनो थाखाय जायगानि बिजाथिनो भट होना देरहाहोनो खावलायदों पृथ्वीराजआ। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनैनि थाखाय गावनि बेसेन गोसा भटखौ होनो गोसो गैया सासे दुखुथिया बर' आइजोआ। सिख्ला समनिफ्रायनो नांगोल आरो दासिमावबो नांगोलावनो भट होबोदों। नाथाय दासिमाव जेबो अनसुंथाइ मोनफेराखै। बेनिखायनो अनसुंथाइ गैयाब्ला भट होना लाब गैया होननानै बिथांनि मेगनाव मोदै गदों। अनसुंथाइ मोनैनि थाखायनो बिथाङा भट होनो गोसो जायाखै। समावबा बन फाननानै, समावबा मैगं फाननानै, माइरं बायनानै जाग्रा सासे बर' आइजोनि मेगनाव मोदै गदों। थांनाय सानखालि चिरांनि बिजनियाव थानाय 27 नं राजालामानि टल गेटआव मोनसे दावराव-दावसि जाथाय जादोंमोन होनना मिन्थिनो मोननाय जादों। बिश्व हिन्दु परिषद आफादनि सोद्रोमाफोरा दावराव-दावसि खालामदों होनना मिन्थिनो मोनदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला आफादनि जिला नेहाथारि मनसम बानिक्यनि सायाव टल गेटनि सासे मावसुमाया गाज्रि आखु दिन्थिनायनि जाहोनाव बे दावराव-दावसिया जादों। बे मावसुमानि मुङानो जादों कमलेश्वर राय आरो बे मावसुमाखौ निमाहा बिनोबो दाबि दैखांदोंमोन। बे दावराव-दावसिनि जाहोनाव राजालामाया दसेनि थाखाय होंगो-दोंगो जादोंमोन। फारसेथिं बे जाथायनि खौरां मोननानै बिजनी पुलिसआ जाथायखौ सुलाद लाफैयो।